नै बे थाङा गोरबो खुंगुरा आंनियाव फैदों खुलुमबाय बहा थांनाय नोङो बे नोंनि बे गोलावखौ नायग्राखौ जों नायनो फैदों अ नंगौ गोलावालै नागिरबाय फैदों जों दा बे गोलाव खालामनाया माने थांबाय दाग्रानो खालामदों थांबाय दाग्राखौ दा जों दांसे थाङा आंनियाव खानाय सिनगोननो नोंबो सिनगोन खानाय बेबो सिनगोन जोंबो सिनजोबो नोंनियाव अननानै फैदो जोङो दिनै थगायलायनो सालाया ओइ आङो दंमोन मानसिया दे हांसो थांसै दे बाय थांसै जोङो सबाय फैगोन बरिया सिनबायलै दे जागोन बेयाव लामाया गोलैगोनलै गोलैगोन आं दायो दुखाननिफ्राय न'आव थांबाय आं दायो थाब बन्द खालामबायलै गोजाङो बारा मोनानि 6टा 5टाफोराव थानो हायालै 6टाफोराव थानो हाया बेनिखायनो आङो दुखानखौ थाब बन्द खालामनानै न'आव फैबाय आरो दुगैनांगौ ना बारा गोबाव थानो दुगैनोबा आरो गोजाङोदि बेखायनो आङो दुखानखौ थाब बन्द खालामनानै फैबाय बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि